खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बरपेटा रडनि रेलवे अभारब्रिजखौ बेखेवजेननानै हान्थामेलानि बिथिङाव गोदान दिग सिनायथि जाबाय बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। एपिसिसिनि मावफुं आफादगिरि राना गस्वामीआ बिजेपिआव हाबबाय। आसामाव कलेजफोरखौ एमालगेमेट खालामथ'वा बुंदों डक्टर रनस पेगु। गुवाहाटीनि गोबां जायगायाव इनकाम टेक्स बिफाननि सिग्रोमनाय। हुइल चेयार गैयैनि एयार इन्डियाया 30 लाख रां जुरिमाना फोनांजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खोला आसामनि फालांगियारि थावनि बरपेटा रडनि थांखिफोरनि गोबां सिन्था साननायनि जोबनायाव हान्थामेलानि बिथिङाव मोनसे गोदान फैसालि सिनायथि होबाय। बरपेटा रडनि रेलवे अभारब्रिजखौ हाबाफारि बायदियै बेखेवनायनि अनगायैबो जेल आगरवालानि मोनसे मुसुखाबो बेखेवो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बरपेटा रडनि रेल लाइननि साहा जिंनिफ्राय खोला जिंसिम हान्थामेलानि थाखाय गोबाव समनिफ्रायनो जोबोद जेंनानि मोगा-मोगि जाबोनांनाय सुबुंफोरनि गोबाव समनि मोनसे जेंनाया बोस्रांजाबाय। गासै 43 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंनाय बरपेटा रडनि रेलवे अभारब्रिजजों हान्थामेलानि राहा खाबु गोनां जाबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिनो गमामायैनो कंग्रेस दोलोआव गोबां एमएलए एबा दैदेनगिरिफ्रा थानाय नंलिया। कंग्रेसनि थाखाय आरोबाव गेदेर खहा। लकसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेसआव गुगानाय एबा दोलो नागारनायनि दोहौ सोलिफुदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आरोबाव गुबुन सासे मावफुं आफादगिरिया दोलो नागारनायनि सानसे उनाव बृहस्पतिबारखालि बिजेपि दोलोआव हाबबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मावफुं आफादगिरि राना गस्वामीआ बुधबारखालि एपिसिसिनिसिम रिजाइनेसन लेटार दैथायहरनानै सानसे उनावनो बृहस्पतिबारखालि गेरुवा दोलोनि फालि गानहैदों। राना गस्वामीनि सिगां एपिसिसिनि गुबुन सासे मावफुं आफादगिरि कमल के दे पुरकाइस्टेआबो मासि नागारदों। बे समाव एपिसिसिनि सानैबो मावफुं आफादगिरिया मासि नागारबाय। मख'नो गोनांदि माखासे दैदेनगिरिफोरानो कंग्रेसआव हाबफैगोन होननानै एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बराया दाबि खालामनाय समावनो एपिसिसिनि मावफुं आफादगिरि आरो जरहाटनि एमएलए राना गस्वामीआ कंग्रेस नागारनाय खौराङा कंग्रेसनि बिथाखौ सोमावग्लुंहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला राना गस्वामीआ एपिसिसिनि मावफुं आफादगिरि मासिजों लोगोसे कंग्रेसनि प्राइमारि मेम्बार मासिखौबो नागारबाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ बुंदों दि आथिखालाव गंसेबो कलेजफोरखौनो एमालगेमेट एबा गुबुन कलेजजों सरजाबनाय जाथ'वा। सोलोंथाइ बिफाना बेबायदि जेबो थांखि लाथ'वाखै। अदेबानि गोबां कलेजफोरा आथिखालाव नांगौबायदि फरायसाफोरनि बिबां गैया आरो क्राइटेरियाफोरखौबो सुफुंनो हायाखै। मख'नो गोनांदि साननै सिगाङाव मोब्लिबारि खौरां बिजोङाव गासै गं 70 आसामनि कलेजफोरखौ एमालगेमेट एबा गुबुन कलेजफोरजों सरजाबनो हासिगौ होननानै खौरां फोसावजादोंमोन आरो आराव जादोंमोन। बेखौनो रायजोनो मिथिहोनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि दाब जायगायाव इनकाम टेक्स बिफाना हरखाबै सिग्रोमदों। इनकाम टेक्स थगायग्रा माखासे फसंथानफोराव इनकाम टेक्स बिफाना सिग्रोमनाय हाबाफारिखौ लादोंमोन। गासै मोन 12 जायगायाव इनकाम टेक्स बिफाना सिग्रोमदों। आदर्श जुनजुनुवालानि सिमेन्ट फेक्टरि, आटगाव, उलुबारि आरो एबिसि पइन्ट्सफोराव सिग्रोमदों। बेनि अनगायैबो मेघालयनि माखासे ओनसोलावबो सिग्रोमदों इनकाम टेक्स बिफाना। 80 बोसोर बैसोनि सासे हान्थियारिनि हरखाबै थैनाय जाथायखौ सोनारनानै हुइल चेयार गैयैनि थाखाय एयार इन्डिया बिरखं कम्पानिया डिजिसिएजों 30 लाख रां जुरिमाना फोनांजादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मुम्बाइ बिरखं गाथोनाव एयार इन्डियानि सासे 80 बोसोर बैसोनि बोराय सुबुङा बिरखंआव गाखोहैनो थाखाय 1.5 किल'मिटार गोलाव थाबायनांदोंमोन आरो बेवहायनो हां सरथेनानै बोराया रुंसारि जादोंमोन। बेनिखायनो डाइरेक्टर जेनेरेल सिभिल एभिएशनआ
एयार इन्डियाखौ हुइल चेयारजों थांहोयैनि दाय हमनानै 1937 रुल बायदियै एयार इन्डिया बिरखं कम्पानिखौ 30 लाख रां जुरिमाना फोनांदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।